खुलुमबाय। दिनै 3 एप्रिल 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै फालांगियाव थाग्राफोरा सहायनायजों खामानि मावनांगौ आरो गावसोरनि लोगोफोरजों गोदै सोमोन्दो लाखिनांगौ। दिनै थागिबि सुबुंफोरा गावसोरनि सावस्रिनि बागै सांग्रां थायोब्ला मोजां जागोन। दिनै सुबुंफोरनि सिनायथिया बांगोन आरो सुबुंफोरा सोंगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। वृष राशि। बे सुबुङा दिनै धोन आरजिगोन आरो फालांगियाव थार थिरांथाया जाफुंसार जागोन। साख्रियाव सुबुंनि हाबा मावनायनि आदबफोरखौ बाख्नाय जागोन। नोंथांनि गोसोआव मा दं बेखौ गावनि आंगो लोगोनो दाखोन्था। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। मिथुन राशि। थागिबिनि थाखाय फालांगियाव बेरेखाफोरनि मेगन दं। सांग्रांथिजों आवगाय। थागिबिनि जिउ राहाया सरासनस्रा लामाजों मोजाङै थांगोन आरो जिउ गोनां जागोन। थागिबिफोरा सांग्रां जानांगौ। खैफोदफोरनि बिबानखौ खालामनाय जागासिनो। जाब्रबथायनि थाखाय जोंलारि बिगियानारि जथायफोर जोनोम जागासिनो दं। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कर्कट राशि। गिबि समा थागिबिनि थाखाय एसे बुजिनो गोनां जागोन। फालांगियाव मोनसे गिदिर अर्डार मोनगोन। साख्रिनि नारसिननाय आरो सासे लोगोजों दावबायनाया दावराव-दावसि सोमजिहोनो हागौ। सासे लोगोजों लोगो हमलायनाय आरो अनथोबफोरखौ सोलाय-सोल' खालामनाया जाथावना। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। सिंह राशि। थागिबिया धोन मोनगोन, नाथाय फालांगिनि गोख्रैथिया बिसोरनि मावनायनि सायाव बिथा खालामनानै फिथाय होगोन। साख्रिया थागिबिनि थाखाय माखासे जेंनाफोर लाबोगोन, नाथाय बिसोरो बेखौ सोलोजों मोगा-मोगि खालामगोन। जुदि नोंथाङा सांग्राङै गारि सालायो, अब्ला नोंथाङा दुखु मोन्नायनिफ्राय बारग'गोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कन्या राशि। थागिबिया राङारि आयदाफोराव मोजां मुलाम्फा मोनगोन। थागिबिया फालांगियारि आयदाफोराव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। सुबुंनि साख्रिनि बिबानफोरा बांगोन। थागिबि सुबुंफोरा गावसोरखौ जोथोन लायोब्ला मोजां जागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। तुला राशि। थागिबिनि गथ'फोरनि थाथाया फालांगिनि थाखाय साबजाथाव जागोन। थागिबि सुबुंनि हाबाया मोजां, नाथाय मोजां आय थासेयावबो नों खामानि मावनो गोसो जानाय नङा। जुदि नोंथाङा बेसेनगोसा बेसादफोरखौ रैखा खालामो अब्ला खावनाय जानाय नङा। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। वृश्चिक राशि। थागिबिनि जिउ राहाया सानफ्रोमबो जौगागोन। थागिबि सुबुङा साख्रि आरो फरायनायनि फारसे गोसो जानाय नङा, बेनिखायनो गोसोआ दुखु गैयै थागोन। नोंथाङा फरायनायाव सानस्लाबै जाफुंसारनाय मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। धनु राशि। दिनै थागिबिया मोनसे फालांगि जागायजेनगोन। बाहागोआरि फालांगिया थागिबिनि थाखाय मोजां जागोन। दिनै राशिनि नेरसोनफोरा साख्रिनि थाखाय नाजागोन। सुबुंफोरा दिनै गावसोरनि बिफानो गंसे कार अनथोब होगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। मकर राशि। थागिबिया आजै-आजौनि फालांगिनिफ्राय आबुङै मुलाम्फा जागोन। गोब्राब खामानि माव। दिनैनि साना थागिबि सुबुंनि थाखाय बिमानिफ्राय थार लामा दिन्थिनाय मोननो हानाय सान। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। कुम्भ राशि। फालांगिखौ गोरलैयै दाला। स्टक हाथायाव एबा जायखिजाया रां थिसननायखौ सांग्राङै साननानै रां थिसन। बे राशिनि सुबुंफोरा खामानि गैयै रायज्लायनायाव हमजानो हागौ। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मीन राशि। बे राशिनि सुबुंफोरा मुलाम्फा मोननो थाखाय फालांगियाव गावसोरनि गोसो होनांगौ। सोरखारि साख्रि सोरजिगोन। सुबुंनि गोसोआरि समानथाया गाज्रि जानो हागौ। अन्नानै गोसो हो। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।